त्रिपुर क्षत्रिय समाज टिबखाक्ति हास्तिनी लुकुरक्नो शिरिशितिनी रायदानो रक्सावै कक्ति सालनि सिमि चिप्रे मताई चेंगजाकमानी हास्तिनी जतो लुकुरक फाइ मताई खुलुमफाइदिहिनी कबखा अशालो फाइ मानजाखा जिएच सुब्रत देबबर्मा तै त्रिपुर क्षत्रिय समाजनि इंगे प्रीतिमय देबबर्मा नखबै आकुशक क्षत्रिय समाज सेक्रेटरी जॉइंट सेक्रेटरी होंगे चीनी प्रकाशित पुराना कबर सभी चीनी बंग सुनी मताई देवगन खुलुमफाइबायदि और चीनी खामानि चानानि पूरा बोसोरनि जे चीनी लेखा पढ़ा खायनायखौन बेबसा खायनायखौन कृषि खामार खायनायखौन और फाय आरबाना जों मा थायखलायबावनो नांगौ कारण जों लुबैनो दङ चीनी और चीनी चंताई चीनी क्षत्रियनि माध्यमेनो चंताई और चंताईनि आशीर्वाद बायसिनि खामानि चानानि आगे पूर्व पूर्वनि सिमना राज राजा रखे और सातदिन उनके चंताईना राजा संगे चंताईनि आशीर्वाद ना लेकिन जो तो लुकुरना हाबनो कयो हदि चीनी मताई चिब्रै बा चौदह देवता और मताई चिब्रैयो जे भाई आशीर्वाद ना लिंग खामो चीनी बोसोर 7 दिन नखलो रजागो हमने हेंगे मंदिर दङ मंदिर बसुंजो तनु गया आइखां श्री पार्वती विष्णु सुनुगो ताबो जों पूरा चौदह मताई जों नुगो एवं अबनि आशीर्वाद नाबनो अबनि जे मताईनि जे हावार जों अबन चीनी बसागो नाङै चीनी अनेक रिसुस्थ दङ एवं सात खामफ्राय नुय दङ दाबोनो जों बयनाबो जों चीनी त्रिपुर क्षत्रिय समाजनि माध्यमै जे चीनी कुल देवता चौदह देवता अबनि संनायथाय एवं खलायथाय न चौदह देवता न जों 12 मास चीनी लामब्रा चीनी महादेव चीनी गंगा चीनी महादेव अबनो जों रे भायो चौदहटा मताई चीनी अबनो जों खिबिनिया चीनी चीनी मंगो सुंगोबेल चीनी अथक दङ बुरुम बुरुम न अबा हाके चिब्रि मुताइनो अहम ददमबाय मेला अहम ददमबाय खायजागै दङ सिरिसिदिनि रायदा कायदानो रक्सावैनो अबा हाके फालिजागै दङ अबा हाके दियाय दङ अ बिसयतनो रक्सावैनो तामनो सारामसो खुलुमका खुलावनो दिनै साबसि देरनि बिसि बुरुम बुरुम आसार मासनि शुक्ला अष्टमीआव देर फालायजागै दङ और आगिनि राजा महाराजा तिरुचन्द्रनि आमालनि हयते बिसि बुरुम बुरुम शुक्ला अष्टमी थायका हांखाय आसार तालनि मताई फालायजागै दङ दिनै सारा त्रिपुरानि त्रिपुरासा जे बंसरंनि अब बंश मताई जों मताइनो पालायखा हांखाय दिनै सारा त्रिपुरा राज्यनि सुखि शान्ति दंनानि बागैनो तंखसां दंना बागै सारा बसर फायका हांखे तालो जराव जों पालाय दंगौ एमने हासनि लुकुरकनो फाइ खरक बमै टाकथार चावो तंगथार तंगै अबा हाके फाइ मानना बै ताम लुकथार जोंथ' बिसि बुरुं बुरुंनो अरम मताई खालायो ते हासनि लुकुरनो जों बबगो दिनै गोबांना ससियेल मिडियानि बिसिंथिबो गामि आमसायनि दिनै जे खान्डल कारबारि गामिनि जे चौधरी बंनि बिसिंथिबो जों गामि गामियाव ते दिनै फाव फायनाय दिनै त्रिपुर क्षत्रिय समाजनि बिसिंथि जों बिसि बुरुं बुरुंनो जों सारा त्रिपुरा राज्यनि जे लुकुरंनि बागै जों हामख्रायनि बागै जों आगिनि जे रीति रायजानो जों बुनबो बलिबो और फायबायदि दिनै जे बंसनि मताइनो खुलुमखा हांखे और फायै बिनि थानि ओ जे 14टा जे मताई चिब्रै रंनि आशीर्वाद मांखा हांखाय नगो दिनै सुखि शान्ति तंकसां ते दिनै जे त्रिपुरा राज्य अब तंकसां तंगानो फायबायदि दिनै मताइनो सिनिदि बंसनि मताइनो आबनि बागैनो लुकुरनो कयो ते कायसा हांखाय सिनिमुं किसासिया साइरिवानो यांगो आन दादा कत बंखा दिनै त्रिपुर क्षत्रिय समाजनि जेनेरेल सेक्रेटारि बरम गोनां सुब्रत देबबर्मा आं अर्गानाइजिं सेक्रेटारि त्रिपुर क्षत्रिय समाजनि जितिमय देबबर्मा के हास्ते त्रिपुरानि लुकुरनो जों बिसि बुरुं बुरुं कयो फायबायदि बुइनि बर' रखै बुइनि दखानि बर' रखै पाल खायै आखनि फायो दिनै
চিবুরি মতাইনি আশীর্বাদ নাও বিসি বুরুং বুরুং বংনি ব্যবসা বাণিজ্য শিক্ষা দীক্ষাই বনে সংস্কৃতি রোগ যতনো গরাগুং চিনি বড় রোগ ফাইবাইজি ফাইজি একমাত্র উপায় जों ओ मताय चिब्रैनि आशीर्वाद मांखायसो जों टंकचां चाखाचां नुखुं हामारै ज' सुखि सान्ति दंमोन दादा किता सावानो